Hey guys, good morning आंनि थाखाय नोंथांमोननि थाखाय मा गुड इभिनिं गुड नाइट मा टाइमाव भिडिअखौ नायदों नोंथांमोननि थाखाय जि बेनो माने आं बहुत दिन जाबायमोन ब्लग भिडिअ होथाराखै बेनि थाखाय आं सानबाय मा दिनै जोंखौ स्कुलाव माने खामानि मावनो लिंहरदों माबा मिटिं दोङो आरो जोंनि स्कुलाव गाबोन नामा मिटिंनि थाखाय खामानि मावनो लिंहरदों इयावनो मोनसे ब्लग बानायनानै आपल'ड खालामना होनि होननानै सानबाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला आंनि ब्लगखौ दिनैनि भिडिअखौ नायगोन आं आसा खालामना थाबाय बेखौनो मोनसे फिसा ब्लग खालामनानै आपल'ड खालामना दोननोसै होनना सानबाय आरो स्कुलाव थांनानै खामानि मावनोसै मा जायो स्कुलाव जोंनि फरायसालिखौ दिन्थिसिगोन गासैखौबो नोंथांमोना नायलांबाय भिडिअखौ जोबजासिम लास्टहालागै जोबोद मोजां जानो थांनोबो हानाय खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल दिनैनि भिडिअनि इन्ट्र'खौ आं न'निफ्रायनो होनाय जाबाय आरो प्लिज अननानै नोंथाङा जुदि आं चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालामना ला बेल आइकनखौ थुना ला बेफोरबायदिनो गोदान ब्लग नुनो मोनबाय थागोन बेफोरबायदिनो नैफोर दा बानायनाय नैबे दा नायनाय ब्लगफोर बायदिनो आरो नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामाबा साबस्क्राइब खालामना ला बेनो आरो माने बैथिं नै माथोरथिं ओरै सिदा थांनानै दैमाथिंबो थांनो हायो फार्स्ट जानानै दा जों थांगोन ओइ ब्रिज साथिं थांगोन दलं साथिं नायलांबाय था भिडिअखौ मैया नैथिं र' खिनि र' नैथिं गाखोनाय साथि जाबाथाय लण्डनखौ पार जाखागोन नैयाव लण्डन ब्रिज दङ मोनसे र' खिथिगासिनो आथिं गाखोना फैबाय इथिं इनियाव दा नैथिं थांगासिनो दङ नै एसे आंथिं ओरै बिराद खस्थ' जायो होमबाबो लादाखाव थांनाय माबा मोनो आरो मा होनोमोन फिलिंस मोनो इयाव थाबायबाथाय साइकेल सालायनानै नंगौना नङा नैया नैबे ट्रेनालिया सिदा ओरै गरेस्वर मोनहैयो नैथिं खोन्दिकर मोनो नै ब्रिजखौ पार जानानै थांबाथाय माने नैखौ बाइक ओरैयाव एक्सिडेन्ट जाबाय थायोना इनखाय थालायना हाबाय नैखौनो ओरै इनियाव जों दा नैथिं ओरै जिं थांनांगौ लादाखाव थांनाय फिलिंस आरो नैबे बुस्थुआ सोरबा जुदि फैबाथाय जोबोद मोजां लादाखा इयावनो दङ जोंनि लकेल एरियायावनो माने आं दा नैबे पुथिमारि ब्रिजखौ बाहाय शर्ट लादोंमोन आरो बेखौनो नायलांग्रो शर्टनि उनाव लोगो मोनगासिनो दङ माने नैया नै ब्रिज जिङाव नैखिनियाव जोङो नेगासिनो दङ लोगो गासैखै माबा गामिनिफ्राय फैगोन बेखौ नेदो नेनानै दा जों स्कुलाव थांसै बिनिया स्कुलाव मा जायो नोंथांमोननि दिन्थिलांनो सेस्था खालामसिगोन नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आरो नैथिं एकदम माबा बांलादेशनिफ्राय इन्डियाआव फैगासिनो दङ नैया नैथिं र' नैया नैथिं बांलादेश इन्डियाव नैथिं इन्डियाआव फैगासिनो दङ नैथिं इन्डियाआव नै मिसा बुङा माला जानो नैबे जों दानि खिथिनाय माथोरि आङो इनि खाथो नैथिं इनियाव नैथिं सक जोंनि नैबे दरंघाट सक इथिं पार जानाय आरो जों दा नैथिं थाङो खासेया बहुत केसरा साइकेलखौ नाराखै नैया मबाइलावनो बिजि ओइ बेलेग बुस्थु इयो खात्रा नैया ओइ नै नायसाय बेलेग खात्रा बुस्थु इयो साइकेलखौनो सलायनो हाया जालांदों नैया इथिं सब गारि माने लामाखौ फाहामबाय थादो आरो इयाव नै सेनग्राफोर गारबाय थादों ओंखाय साइकेल सलायनो हाया जालांदों जों थाबायनासो फैनाय नै सिगांथिं बहुत गारि दंमोन हाबनो खिन्थु न' माबा खालामनायखिनिया जि पेके खारै सिगाङाव लागायनानै नैबे माने जोंनि स्कुलाव खेला आरि जाबाथाय लिग खेला आरि जाबाथाय स्कुल सप्ता आरि जाबाथाय इयाव खेला होयो आरो इनाव बेनो जोंनि स्कुला सिङावनो नोंथांमोना दिन्थिलांगासिनो दङ माने आं स्कुलाव फैनानै इखिनिल' ब्लग बानायबाय आरो मोजां जादियामोन ब्लगा इखिनि होनबाबो आपल'ड खालामबाय आरो
आरो माने आंनि सासे लोगो आरो एसामिस इबो ब्लग बानायो इरर आसाम ब्लग होननाय डिसक्रिपसनाव लिंक होना दोनदो बिथांखौबो सापर्ट खालाम